स्टुडिय'आव दं आं राकेश रामसियारि बे समाव बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो मोनसे बिग ब्रेकिं निउज लाना फैदों। बरपेटा बाजार सेरनि फोथार गेजेराव सासे मानसिनि हारा आरो खर' मोननो हादों। नोंथांमोना थिगखौनो खोनादों। बरथ'ल बाजार सेरनि फोथार गेजेराव सासे मानसिनि हारा आरो खर' मोननो हादों। बाक्सा जिल्लानि सिमलागुरि आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय बरथ'ल बाजार सेरनि माइ गायग्रा फोथाराव सासे मानसिनि खर' आरो हारा मोननो हादों। बेजों लोगोसे मानसि हारा मोननाय जायगायाव सेन्देल आरो गानग्रा सिबो मोननो हादों। ओनसोलनि सुबुंफोरनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो बे गोथै सह'आ गोग्लैसोना दंमोन होननानै सन्देह खालामदों आरो गोथै देहानि हारा आरो खर'खौ नुनानै रायजो राजाफोरा सोमोनांदों आरो लोगो लोगोनो पुलिस बिफाननो खौरां हरदों। नाथाय बे गोथै सह'नि हारा आरो खर'आ सोरनि बेखौ दासिमबो रोखा मोनथिथ'नो हायाखै। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरांनि हेफाजाबजों नायनानै लानि। মানে আমি অনকামে তোনাইয়া অনাইয়া শুনলাম মানে অনাই বলে বডি বইরা রয়েছে মানুষের কাছে শুনলাম তাই আমি বললাম কি চল দেখে আসি। এখন কবে যে বডি বইরা রয়েছে ওটা তো আর জানলাম না। আপনার ঘর কি এতেই? ইয়াতেই। আপনার নাম কি? প্রভাত বর্মন। প্রভাত বর্মন। আপনালোকে আজি গম পাইছে নাকি যে বডিটো পড়ি আছে? আপনার টাইমটো কিমান টাইমত গম পাইছে? এই অহন টের পাইলাম উনি। हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेखि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बनफायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9101749562 एबा 9707614012 आरो 9864832734। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।